সমষ্টিৰ ভিতৰত আজিকালি মই দেখা পাইছো যে মানে UPPL এজন মানে এটাই মানুহ টিকেট জিকি आं मिनिनायखौ लाखिनो हाला मैयानिफ्राय कन्टिनिउ मिनिगासिनो दासिमबो मिनिखादों UPPL पार्टिया बुंनो सानाखै अब्लाबो बुंफ्लांबाय थादों आरोना उपाय गैया 40टा समष्टियाव सासेल' टिकेट मोनगोननो ओमफ्राय सासेल' देरहागोन जाहैबाय दा आसरित घटना जागासिनो दङ APB अल्टारनेटिभ पार्टी बर'लेण्ड जोनोम जानायनिफ्राय बिथांमोननि पार्टियाव गुलाय गुजाय ओमफ्राय मा फाग्लानि राव जाखो खनसे नोंथांमोननो दिन्थिग्रोना सानदागो भिडिअखौ नायग्रो बिनि उनावहाय सावरायबावनोसै হয় 40টা সমষ্টিৰ ভিতৰত আজিকালি মই দেখা পাইছো যে মানে UPPL এজন মানে এটাই মানুহ টিকেট জিকি फाग्ला जादनि जाखो बिलाय आवगायनिफ्रायनो बुंदों आरोबाव गोरबोनिफ्रायसो बुंबावदों जाहैदों दे गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोन बायदि MCLA MLA MP जानायनि खुनु सिमां गैया बा थांखि गैया निफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि सिप जानाय MLA MP जानायनि खुनु सिमां नुवाखै आं हाब दिनै फाग्ला बिथाङा दिनै सरखार सालायगासिनो दं सासे मोनसे ओनसोलनि सिप जानानै दङ दा जेंनाया जोबस्रांबाय नामाथाय बिथांनि मथे नाथाय दिनै माथो बुंबावनो आरोना बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिर खानानै बिथाङा बहुद बारम्बार बे खोथाखौहाय बुंबाय दा सोरबायदि जाम्बा जाम्बिखौहाय थगायनो सानखो दानि जुगाव मोनथिनो रोंला बेबो डिजिटेल मुगानिसो सिप जाफ्लांबाय बिथाङा ओमफ्राय राकेश सार बिथाङाथ' स्पष्टयै बुंथारबायलै 40टा समष्टिया UPPL पार्टिनिफ्राय सासेल' टिकेट मोनगोन खुनुरुखुम बेबो सासेल' देरहागोन जाहैदों बेबायदि नाथाय एसे सिरियासलि रायलायोब्ला जोंहा बड'फा अलरेडि बिथाङा जि बाथ्राखौ बुंलांदोंमोन जोंनि एन्टि ट्राइबेल माखासे व्यक्तिफोरा दिनै सोरखौ होननानै जों बुङोब्ला डाइरेक्ट जों मोनथिखायो स्टेटआव दङ माखासे माने मानसि बिथांमोना थोंजोङै जोंनि काउन्सिलखौनो दिनै मेगन सायो आरो आलादा रायजाथ' बहुत गिदिर बाथ्रा This is some government, its officials, bureaucrats, ministers, policemen, all are anti-tribal. So whatever these economic packages or developmental schemes are sorted out or struck out, this cannot be sincerely implemented in true sense. So this implementation is not possible under this anti-tribal government and its bureaucrats. So that is why the solution is the separation, the division of Assam, and creation of separate state of Bodh. दा बिदि बेलायावहाय काउन्सिलजोंनो जुदि अल सलिउशना जोंनि जेंनाफोरा जोबजोब्बाय होनानै जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारा सिपआनो जाबावबाय MP थ' बादानो दोन MP MLA नि आरो सिप जाबाय सासे अल ओभारअल पार्टिनि सिप चौरागुरि गामियाव थांदो आबै आबौमोनजों रायजो जाहैदो माथो नांबावगौ फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलिउशनानो बेनोखा जोबथा जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो चौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' दा बेबायदि आरो माथो बुंबावनो ना रायजोफोर बांद्राय बेले बेजे बुंबाबो बेले बेजेसो जायो रिपिटेटिभलि बे एखे खोथाखौनो बयबो बुंबाय थायो नालाय बेनिखायनो बुंनांगौ खोथायानो गैला दा बेफोरबायदि जानानै फैदों दिनैनि परिस्थितिया बिराद मोनसे नायथावना गेमसो सोलिगासिनो दं जोंनि बिटिआर हालामाव जोंनि BTC आवहाय पलिटिक्सनि गेम जायनो फैयो बेनो बायदिसिना खोथा बुंलाङो गोसो जाब्लानो जायियाबो जालाङो बेफोरबायदि ना लाख लाख हानि फाट्टा रानबायनो दानाबा डिजिटेल पेजआवहाय बिथांमोननि जि डिजिटेल पेज क्रिएट खालामनाय बेयाव नायनो थाङोबा हाजारावसो दङ आरो एभिक्सन खालामखाजानाय व्यक्तिफोरखौ मा खालामदों बिथांमोना थानो थाखाय जायगाबो होफैबाय नाथाय प्रटेक्शन गैया दिनै गावनि हायावनो गावनो निजेनो दिनै गुबुनजों होसोजानांगौ जायो बेफोरबायदि आसरित बाथ्रा बेनिफ्राय दाख्लैहाय जोंहा EM रन्जित सार बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन नैबे अल्टारनेटिभ पार्टी गोदान जोनोम जानायखौ लानानै जे सोरबाया दिनै जोंनि हारिनि बा UPPLनि जौगानायखौ मेगन सादोंना मा बेबायदि खोथा बुंदोंमोन फाग्ला बोरैहाय मेगन सानांगौ जाखो दिनै मेगनल' नङा देहा मोदोम आथिं आखाइ गासिबो साफ्लेजोब्बाय UPPLखौ नायै 5 बोसोराव सुइजारलेण्ड बायदिसिना उमुक थुमुक गोबां मावबाय नाथाय अख्रांसायावसो मावदों
नैबे जों थानाय बे बुहुमाव मावाखै आरोना अख्रां सायावसो मावदों। सायजान हलो मसिगोन रायजोफोर नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय।